हेल' औ गावरां दैमारिमोन नामा नों? औ ओमफ्राय नों हिनजावना हौवा मारलै? आं हौवासो माबे ओमफ्राय? माथो हिनजावसो नंदां बेखौनो। ए हौवासो। ए थांदो मा होनदों? हिनजाव जानानै फैबाय थायो आरो नों होमबा ना? औ औ सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नामा नोंलाय? आं खालामाखै गावसोरसो जादों खोमा आं फाग्ला खालामाखै। खोनाबाय? आं हिनजावबा नोंखौ गोसथोनायसो सानबायमोन। नंगौ? औ ए दालाय गोसो जाया? गोसो जायो आरोना? आं मिथिया नोंथांसो। जा समायना नुखायोलै नोंखौ हिनजावानो नंगौ हाखाया। नंगौ ए फाग्ला जाजोबखाबाय माथो नोंनि महरखौ नुनानै। औ फल' सिख्लाफोरना खालाम आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै? खालामदों। इउटुबखौलाय? इउटुबखौबो। ए दे थेंक इउ। औ आं डान्स प्रेक्टिस दं आंना नै माबा आं प्रेक्टिसावसो फैदों दा। ए अहाय लादों? कमार्सआव। ए मोजां। औ ना हमनाय जेखाइ लानानै ना हमनायनि माबा दं। ए औ औ सुटिं गैथ'वा? दे सुटिंआ साननैसो उनाव दं दा गैथ'आ। दे बिदिबालाय।